আজিৰ দিনটোৰ পুৱাৰ প্ৰথমটো খবৰ ৰাজ্যৰ মহিলাসকল ডিসেম্বৰ মাহৰ 10 তাৰিখৰ পৰা 20 তাৰিখৰ ভিতৰত সম্পূৰ্ণৰূপে ঋণ মুক্ত হ'ব মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মাই এই বৃহৎ ঘোষণা কৰিছে ৰাজ্যৰ মহিলাসকলৰ বাবে गोरबो सिंनि खुलुमनायखौ बयनिसिमबो जासिहरनानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय लोगोफोर थ' जायफोरा इन्टारेस्ट मोनो निश्चय नोंथांमोना नायलांनो हागोन नैबे समावहाय मोननैसो आपडेट्स लानानै आङो फिन खेबसे फैफिनबावलायबाय इन्टारेस्टिं आपडेट थ' नायलांबाय थायोब्लानो जाबाय जायफोरा इन्टारेस्ट थानाय ना थ' बिदिब्ला जागायलांदिनि मैयाहाय जोङो बेबायदिनो मोजां आपडेट्सफोर नुनो मोनबाय थ' जेरावनाखि जोंहा बिटिआरआव बेबायदिनो वाइ इलेक्सन दंमोन ना थ' बेवहाय बेबायदिनो देरहानो हाबाय जायफोरा देरहानो हादों रंजानाय आरो मोसानायफोरखौ जोङो नुनो मोनखादों ना थ' जेन' हक गेमावहाय जेननाय आरो देरहानाया थाखायो जोङो बयबो मिथिखागौ आरो बेबायदिनो इलेक्सनफोरावबो जेननाय आरो देरहानाया थाखायोना थ' बिदिब्ला जोङो गुबुन मोनसे आपडेट्सआवहाय थांदिनि जोंहा SHG ना थ' SHG निफ्रायबो बेबायदिनो आपडेट्सफोर ओंखारबोदों जोङो नुनो मोनबाय थादों रोजासे करि हाबगोन नामा जेराव आत्मसहाय गट महिलाफोरनि एकाउन्टआवहाय 10,000नि जायगायाव 1,000 करिसो हाबगोन नामा थ' बेबायदि जेबो गैया जोङो 10,000 हाबगोनखौनो मिथिनो मोनदों नाथाय जोङो बेबायदिनो फेब्रुवारि मार्च बे मास मोननैनि भितरावहाय बेबायदिनो हाबगोनखौ जोङो मिथिनो मोनदों आरोना थ' बेसेबां सैथो जोङो समा फैयोब्ला मिथिनो मोनगोन आरो बेजों लोगोसे गुबुन मोनसे आपडेट्सआवहाय थांबावदिनि स' रोजा गोबांथार आइजोफोरा बेबायदिनो जोंहा माइक्र'फाइनेन्सआवहाय गोबांफ्रा बेबायदिनो रांफोर लानाय दङमोन ना थ' बै समावनो गोबांफ्रा बेबायदि रेहाय मोननायखौ जोङो मिथिनो मोनदों थ' खायफाफोरा बेबायदिनो चेकफोर बायदिसिना मोनलाबायदोंमोन ना आरो बेबायदिनो गोबांथार 10,000 20,000निफ्राय लानानै 50,000सिम बेबायदि लनफोर लादोंमोन माइक्र'फाइनेन्सआवहाय थ' दा फाइनालि NOC मोननो थांगासिनो आरो मामायाहाय अलरेडि बेखौ फोसावनानै होबाय रिङा मुक्त जासिगोन बा माफ जासिगोन आरोना थ' NOCखौ मोनसिगोन क्लियारेन्स सार्टिफिकेटखौहाय जेबो माने प्रब्लेम जानाय नंलिया आरो थ' मोजां आपडेट्स ओंखारबोदों आङो एसे क्लिप्सखौहाय होनानै होगोन मामाया फोसावनानै होलांखादोंना थ' बिदिब्ला आङो बांद्राय गोलाव खालामनो सानाखै दिनैनि बेसेखिनि क्लिप्सखौ होनानै आङो भिडिअखौ बेवहायनो फोजोबगोन लोगोफोर आङो दा कम्पानियाव दङ आरो दिनैहाय सुक्ति आंनियाहाय आङो रुमावनो एसे इन्जय खालामगोन आरोना थ' आरो एसे दिनैहाय चिकेन बायदिसिना जानो सानदों मा जायो नायनोसै लोगोफोर आङो बांद्राय गोलाव खालामनो सानाखै दिनैनि आपडेट्सआ बेखिनियामोन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय माइक्र'फाइनेन्स লোন ৱেইভাৰৰ আমাৰ যিখন আঁচনি সেই আঁচনিখনৰ অধীনত 50,000 টকালৈকে ঋণ লোৱা আই মাতৃসকলক আমি নো অবজেকশ্যন চাৰ্টিফিকেটসমূহ বিতৰণ কৰিম।